नोंना गारियाबो लेथ्राथार दे सुनो मोनाखैबा सुना सुना नोङो सुनो मोनाखै सम मोनाखै So hello everyone, welcome to Mandy's vlog. ओमफ्राय जों दा मोनसे जायगायाव थांगासिनो दं. दा नुहैगोन दानो खोन्थाथ'आ. It's a secret. ओमफ्राय दा सहैबा खोन्थागोन. खिन्थु नोंसोरो थाम्बनेइलाव नुनानै मिन्थिखासिगोन आं अबाव थांगासिनो. So दा नायलांबाय थादो. जों फुङावनो थांनो नागिरदोंमोन. बिदिनो 9टासो 10टासो बेबायदियावनो. दा नै आफ्टारनुन जागुलायबाय 12टायानो जागुलायबाय. बिराद लेट जाबाय. बिनि थाखायनो लेट जादों नोंनो लेट खालामदों नङाबा आधा घन्टासो नेगासिनो गावखौसो जागोन खोब देलायनो बांद्रायखौ देलायाखैनो आङो जेबो देलायाखै आङो ससमा गानबायबो डाइरेक्ट फैबायबो खानाय खेबलायबाय ससमा गाननो टाइम लायो ओमफ्राय लिपस्टिकल फुनबाय ओमफ्राय दा जोंनि लोगोफोर थांफानो नागिरदों लोगोफोर बायनि फैयो आरोना निकलेस फैयो ओमफ्राय बिदि वाइफ ओमफ्राय दा बिसोरखौनो पिकआप खालामग्रोनोसै बिनि उनावहाय थांसै ट्राफिकआबो जोंखौ इभिनिंआवसो सहैहोसिगोन खोमालै माथो सामफ्रामबो ट्राफिकल' मोनो थ' गोजान 2 hours लायो 62 किलोमीटर डिस्टेंस but let's see लामाबो गाज्रि भाइ रेडी होला नै ना মই ৰেডি হৈ আছো খালি যাম মানে আজি এক বাপ মই তুমি ফোন কৰিলে গা ধুম বুলি ভাবিছিলো আৰু তই গা ধুই দে बैलाय फैगासिनो ओइ माबा थांफिनबायसो नै बेबिनि वाइफ बेहा मेघालयानि हौवायाथ' माबानिखा बिनिनोखा एसामिस बेहा माबा बावदों खोमा लायफिनबाय गरम जाथारबायलै आजिखालि खानाय हेबनायानो जालायलाङाखिसै हाखु दाखु हेबनानै फैनाया माबा लायफिननानै दाबो सफैयासै बिस्रा नै सफैबाय ये है निकलेश भैया हेलो मैन हेलो और ये है ओशिन भाभी ब्रेकफास्ट बोलेको भाइ हामी को खाएन है बिकज वी आर नॉट इंडियंस नो आई हैव ऑर्डर्ड बर्गर मतलब okay actually he is not Indian no I'm not Indian bro I want to have burger मतलब my soul is from outside burger लाइन नागिरदों बिसोर हाँ यो मोबाइल नि जस क्या खरीदने रे जस पेंट okay कोक नास्ता माता किया ना डाइट कोक डाइट कोक ना burger meat and eat ka burger how is it it's tasty huh what do you think bro chocolate a burger for lunch burger for not lunch breakfast only so breakfast and lunch आज कहाँ जा रहे हैं चांदुबी ना चांदुबी पता है अर्थक्वेक से हुआ है अर्थक्वेक से हुआ है हाँ 1897 में ना वो अर्थक्वेक हुआ था चांदुबी में मतलब वो जगह में 5 पहाड़ जो नीचे डूब गया फिर तो मैंने जैसे चांदुबी है ना एक्चुअली सांदुबी है सान मतलब खासी में 5 ना तो 5 पहाड़ डूब गया बोलने से तो दैट लेक क्रिएटेड चांदुबी हाँ आज हम लोग जा रहे हैं जंगल कैंप में लोग भी आया चलो लेट्स एंजॉय ना और क्या क्या ट्राई करेंगे we'll first go to the camp then we'll do boating then we'll go for waterfall also there are 2 waterfalls but today we'll cover only one the 2 cannot be covered in one day no let's go to the good waterfall a little bit trek na okay let's go गुसुथार बिथिं मोजां बिथिं थान्दानो गुसुथार मोजां ओरैनो इभिनिं टाइमाव फैनोबो मोजां जागोन बिथिं और दीपेर नहीं ब्रो दीपेर लिखा है दीपेर नहीं दीपोर है वो दीपेर है दीपेर भी Oshin, don't make fun of our places, huh? That's right. You want to see my eyes, kya? Nasilia ke. Client से फाल पाएगी तो? हाँ, ये फाल पाए. हाँ. Buttermilk को. Buttermilk तो खासुन. We are trying this buttermilk, huh? Nandini good life. Oh shit. This is destruction, bro. It's awkward. Oh. माबायदि? Yeah. Man, you try, man. No. Man, you want to try, man? No. Tasty, yeah. Jeera in curd. Who has like that? It's like a poison, bro. Poison. This is like a poison. Seriously? And then he will kill us, man. ये कौन है ड्राइवर Can you please drive something? Stop laughing, driver. Stop laughing. आराम से भी प्लीज ड्राइविंग हो You know I love to drive, to laugh. और ये मालिक लोग के साथ वो he is
not allowed to laugh. Yeah, you cannot laugh at the Malik. बेफोरा हाब्रुमोन आरो अखा जासिगोनदां नुनायानो नंला जेबो अखा हाबाथाय दहायनो फैनाया दाबो सहैया अखासो हागुलायसिगोन आं ककसो लोंगोनलै Gonna rain, be. खेवलाय Oh, turun lah sih. Oh, lutas mana? aku ngomongin deh nang beखौल' लों चांदुबी जंगल कैम्प Ah, boleh. Atas mana? Tapi kita masih pakai juga tumpang. औ गोजौ गोजौ खिन्थु मोजां आरो बे जायगानिफ्राय गैला नै नेटवर्कबो गैला नेटवर्क मोनला दा बैनिफ्राय ससेनिफ्राय ओरै टार्न लानानै गामि गामि मोनबाय Wow, crazy driver ya. क्रेजी ड्राइवर नै मालाय स्कुलनिफ्राय फैदों बिस्रा आंहा बेबायदि स्कुलनि स्टुडेन्टफोरखौ फैनाय नुबाथाय गोदो आंहा स्कुलाव फरायनायखौसो गोसोखाङो जंगल सिं सिं गामि सिं सिं फैनानै माबा दखान एरि टाउन बायदिसो मोनफैलाबायबाय सोरजोंबा रायलायबावबाय Mana left tu, jadi be ambil. सफैबाय Ya dah hanai mau hei tadi gusun. चांदुबी Acha. वेलकम टू चांदुबी गाइस Hi guys. बेखौथ' लाला बेखौ Kapsan sini. ओके I'll keep my phone. वाओ Saya dulu. वेदर बहुत अच्छा है बढ़िया है बे. हाँ बढ़िया है गरम नहीं है Tiga. जा मोजांखा वेदारा साथाबो लाखाबाय जोंहा दा थांगासिनो वाटारफल नायगोन फार्स्टआव बै Barna tangan. बै दै बारनानै थांगोन बैहाय बे जायगायाव नेटवर्क नाङा जेबो नाङा सोरनोबा फन हरनांगौबा खोन्थानानै दोनखा आं सेन्देल गाननानै फैनायानो मोजां जाखादोंलै ओइ नैबेखौ नायलाय नैबेखौ आं डिस्टार्ब खालाम मोजां मोनथारो नै बुरै थखन थुनानै थाबायनाय बायदि मोनो सामफ्राय बाजोबसिगोनलै सामफ्राय बाजोब्बाय नै बोखानांसिगोन आङो Angnaथ नै नायलाय बेखौ Wow, our personal boat. Personal boat ya. You can receive you, no? Oh. अखा हाबाय बेखायनो फार्स्टआव वाटारफलाव थांग्रोनोसै दा नङाबा अखा बांद्राय हाबाथाय वाटारफलाव मोजाङै नुनाय नङा बेखायनो फार्स्टआव वाटारफलाव थांग्रोनोसै बिनि उनावहाय बेयाव फैफिनसै केम्पआव थांसै माने बे बट फैदोंमोन ना बेजों थांसै नावजों बैलाय थाबायबोगासिनो आहा आगोल because I'm super fast. We are going to Waterfall ya. waterfall. क्या नाम बोला? Naam क्या बोला बे? Kafeng dong. Kafeng Donga. Kafeng Donga waterfall. Waterfall. Wow. दै जोब. Sebentar share. Waterfall में वो Waterfall is strictly prohibited here. ओमफ्राय बेहाय माबा केश होनांगौ केश लायनांगौ टिकेट लानांगौ ना बिसिबां ओमफ्राय सासेयाव Satu 10 rupees. सासेयाव 10 रुपिस Hotel yang sabrimin nalah. औ 40 रुपिस ओमफ्राय बैहाय वाटारफल साउन्ड फैगासिनो होमबा बेहाय वाटारफल Oh yes, wow. थाबायलांगासिनो दा आंहाथ' सेन्देल गाननानै फैखादोंलै अखा हाबाबो सिन्था गैया दै गानोबाबो सिन्था गैया Pasilkan bal. नै जायगाया साइस्टार मालाय बिराद दुगैगासिनो नै बेहा नै बिनिफ्रायसो बबेनिफ्राय ओंखारफैखो मिथिला असिन सल' ट्रेक Survival beast. दा जों अबाव थांफिनगासिनो Saling Chandubi jungle ke potang दा जोङो चान्दुबी जंगल केम्पआव थांफिनगासिनो
हाँ भैया, क्या चांदुबी फेस्टिवल भी होता है? हाँ, चांदुबी फेस्टिवल भी होता है, जनवरी को होता है ना, 1 तारीख से 5 तारीख तक बड़ा फेस्टिवल है, प्लस एथनिक फूड, एथनिक डांस, कल्चरल ना। बेयाव फैफिनबाय, now we are back. नावजों थांसै, साब्रैयाव 400 per person 100. आना जाना. Okay. प्लस राउंड मार दियो ना, राउंड मार के आना जाना 100 rupees per person. नहीं ना, सिखारनो हायाखैमोन बेसारा. बे मा लटास नामा? लटासानो दां, मिथियालां. बै नेबाल नेक्लेस माना आलदा मावलादों बिसोर. ज' मालाय सालायबावगासिनो. बैयाव थांगोन जों दा, बैहाय. नोंथ' बेयाव गोलैबाबो स्विमिं रोङालै, आंहाथ' रोंगौलै गोलैबाबो. आं गोलैखाया बेखायनो. बेसेबां गोथौथाय बे? भैया ये बहुत वो है क्या, डीप है? 9-10 फुट. 9-10 फुट. अंदर में पहाड़ है? ओ, लेकिन दिखने में नहीं लगता है. सोरहा मा जायो जालाबायनोसै, ओंखाम जायो ना कफि लोङो ना मा जायो. भिउआ जा मोजांखा. बिस्रा नै दाबो फैया, लासै लासै फैगासिनो दं. बेनाथ' हिन्जावाबो होख्लायफाबाय. जों बेयावनो थांगोन दा, नै सफैबाय जोंहा. Don't worry, मैं हूँ ना. आ जाओ. दादा पैसा. चल ले. दादा पैसा दो. नहीं मिलेगा. पैसा दो मैंने बोला. No money, man. Honey. Yo. Let's go eat. I'm hungry. I'm hungry. Seriously, what should I look about? थोड़ा भाटो से फुली भैया. तो कॉफी. जायगाया बिराद मोजां, पिसफुल थार. दाहाय जोंखौ लांफैग्रा नावा ओमफ्राय दा बे 5:30 सिमाव थांफिननो थिनो आरो. बिनि उनावबा प्रब्लेम जायोदां, खोमसिना. दा जोङो थाब थाब जानोसै मानोसै, बिनिफ्राय फट' भिडिअस मा लानांगौ लाजोबनोसै, बिनि उनाव थांनोसै. बेयावल' थाबालाय बोरै जानो, मोनथामसो जायगा दंबावो. ससमा गाननोसै आंहा, गोजाननिखौ नुवा आरोबा. पुलाबबो खालामनांगोन, पुलाब ना मा होनो? फै. मा लिरदों नै? For kids. आंबो किड्सआनो. बेखौ बिदिसो गिदिङो खोमालै. Model is coming. Hi Mandira. Hi model. How are you? Oh shit. बेलाय माथो बिसिनि कारेन्ट दैसिनि थाखाय. दैसिनि थाखाय बथल सिङाव सोनानै दोनदों आं. बे एफा गिदिर दंफाङा मारै गोलैखो? दानफायनानै गोलैबाय. Obviously दानफायनानै गोलैखागोन, मारैथो गोलैनो? Stupid questions. गावनो गावखौनो सोंनानै लायो. नैबे कटेज, बेफोरो कटेज गासिबो. बेहाय थानो हागोन, जाय थानो गोसो बेवहाय. बास्केटबल कर्ट ना मा बेलाय? कैंपिंग जोन. नैबे गिदिरखौ माइ दोनग्रा बाख्रि. बेयाव थाजायोथ'. बेयाव थाजायो. नै मालाय बिस्रा हौवानिथ'. आयौ नारनानै गिदिर लांफैजोबसिगोनसो. आयै नै गोलैजोब्बाय. क्यों? कुछ गिर गया है. ओहो, जो हम लेके आएगा. चेंज करेगा. आहा. सा लोंखांनो नांबाय नै. अमा. आंहा जाया, आंहा जानानै फैखादों. आंहानो लोंखांबाय, बिसोरल' जासिगोन दा. दाउ गैया खोमालै बेयाव. दाउ बासा. जाखांबाय, ओमफ्राय दा थांफिनसै. नावजोंसो बारलांफिननांगौ नालाय, नावखौ नेगासिनो. टु बट नैबेजों थांसै. बिसोर जिरायहैखाबाय. जायगाबो नङामोन ना? दा जों थांफिनगासिनो दहायनि जायगायाव, जेराव गारि दोनबोदोंमोन. भैया ये पार्किंग है क्या?
टाइटानिक खालामनाङा बे टाइटानिक बाद में बोले असली में टाइटानिक हो गया सफैफिनबाय दहायनि जायगायावनो कि बुस्थु जोंनिल'सै दा गारिया जाबो थांफिनसै दा जों थांफिनगासिनो दङ डिकेथलनाव हाबलांगोन ना जों मोनसे बुस्थु लानानै थांसै डिकेथलनाव डिकेथलनाव दसे हाबलांसै मोनसे बुस्थु बायनांगौ होननाया बुस्थुखौ लाहैग्रोनोसै आंहा सुइमिं क्लास लाबावनांगौ दंमोनलै मा बुस्थु लानांगौ दंमोनलाय हाफ पेन्ट ओमफ्राय बेखौनो लादो बेखौनो मोजां मोनदों बै कालारखौनो लामोन नामा ग्रेखौ लाखांबाय बुस्थुआ दा थांग्रोनोसै मोननैल' बुस्थु लानानै थांसै दा बिसोर थांसिगोन बिसोरखौ ड्रप खालामफैग्रोबाय Bye. भैया बाय Have a good बाय night. भाबि बाय बाय Bye गुड bye. नाइट See you there. See you. Yeah. दा नै आंबो रुम मोनफैखाबाय ओमफ्राय दा आङो रुमाव थांसै एसे रेस्ट लाहैनोसै मेंबाय ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामनोसै so see you guys in next vlog and don't forget to like share subscribe and comment bye bye